मिथिंगायारि खैफोद माब्लानि समाव मा जागोन रावबो मिथिया। स्क्रिनाव होनाय गोजौ गोजौ बिल्डिंफोरा बायख्रेबदों, जायखौ नायोब्ला गोजांस्रिउ मोनो। उन्दै गथ' हायाव फबसिन जाना थादों। बैफोरबादि खैफोदा माब्लानि समाव जागोन मिथिसुवा। बांग्रि मावनायजों गोबां सुबुंफोरनि मेगनाव मोदै, सोमखिखांनाय गोसो, जेरैथिंबो थेर बेथेर बायख्रेबलांनाय। थिग बिब्दिनो हरखाबै गोजोन संसार जाबाय थानायावनो आनिथानि हरखाबै गाव गावनि आंगोखौ सोरबाबा खोमाना लानांबाय, सोरबाबा गोब्राब जखम जाना भुगिनांबाय। लोगोसे थाग्रा न', गारि बायदि बायदि धोनफोरा सिलिंखार जालांबाय मिथिंगायारि बांग्रि मावनायजों। बिब्दिनो 7.4 माननि बांग्रि मावनायनि जाउनाव खमैबो 130 सुबुंफोरनि जिउ गोमादों आरो 570 सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों। थांनाय बावैसो जुन दानाव कलम्बियानि खाथियाव भेनेजुएलायाव गिख्रंथाव बांग्रिनि खहा जानांनानै जिउ खहा जाबोनाय जावजा बांग्रि मावनायनि जाउनाव सिलिंखार जादोंमोन। बेबादिनो मैया भेनेजुएला खाथिनि कलम्बियायाव बांग्रिजों 1600 न'फोरा बायफ्लेजोबबाय आरो 130 सुबुंनि जिउ खहा जालांबाय। मैया 10 आगस्टआव कलम्बियायाव गोब्राब 7.4 माननि भिडिअफोराव नुनाय बादिब्ला 20 बार फिन फैनाय बे गोख्रों बांग्रिमा खमैबो 1575 नोगोरारि न'फोर, 18 हेल्थ सेन्टार्स आरो 50 फरायसालिफोरहा खहा जादों, जाय हादरखौ गोथैसालि महर होदों आरो दाखोरबारि जादों। माखासे सहरफोरनि बायनाय बिल्डिंफोरनि सिङाव गोबां खोबसिन जाना थानाय सुबुंफोरखौ बासायनायनि मोनसे गोख्रों हाबाफारि जागायदों। खमैबो 130 सुबुंफोरा थैदों आरो गुबुन 570 सुबुंफोरा जखम जादों, जाय साउथ आमेरिकानि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन बांग्रि मावनाया बेनोमोन। रैखा खालामग्रा दोलो आरो गामिनि सुबुंफोरा बायलांनाय बिल्डिंफोरखौ बोखारनानै नागिरबाय थागासिनो दं गोबां फबसिन जाना थानाय सुबुंफोरखौ। बिब्दिनो थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया आरोबाव बारायलांनो हागौ। लोगोसे कलम्बिया जिअलजिकेल सार्भिसआ आरोबाव बांग्रि मावबावगोननि इसारा होदों।